खुलुमबाय लोगोफोर गुड मर्निं बे साननैसोआ जोबोद गुसु आरो बयबो बे बाथ्राखौ मिथिदों आरो बयबो मोनदांदों आरो बयबो गोजांनायजों थानो हायाखै आरो बे समाव बिटिसि सरकार आरो आसाम सरकारा सान 6नि थाखाय फरायसालिखौ बन्द लाखिदों आरो बे समाव आङो खावलायनो लुबैदों मानोना दिनै फरायसालिखौ खुलिफिनदोंब्ला एबा खुलिफिनोब्ला बा क्लास खालामोब्ला अब्ला बेवहाय जोङो जोंनि गार्जेनफ्रा सोरबा गावनि गथ'खौ सोरबा स्कुटिजों लांनो गोनां जागोन सोरबा बाइकजों लांनो गोनां जागोन सोरबा साइकेलजों लांनो गोनां जागोन गारि गिदिर थानायफोरनि खोथाया एसे आलादा जागोन नाथाय बैफोर जायफ्रा स्कुटि बाइसाइकेल एबा बाइकजों फरायसाफोरखौ लांनो गोनां जागोन बा खुदियाफोरखौ लांनो गोनां जागोन बे समाव उन्दै उन्दै गथ'फ्रा हयथ' गोबाङानो लोमजानो हागौ बेराम जानो हागौ बेखायनो फिन साननैसो फरायसालिखौ बन्द लाखिफिनोब्ला बेवहाय जेबो खहा जाया होननानै आं सानो मानोना आथिखालाव फिसा बेरामनि थाखाय मुलि बायनो गोनां जायोब्ला डक्टरनि खाथियाव थांनो गोनां जायोब्ला जोंहा गोबां रां खरसा जायो गरसे मुलिनि दामा दिनै नोंथांमोना मिथिगौ 20, 30, 10 रां बेबायदिहाय डक्टरनि खाथियाव थाङोब्ला माबा मोनसे नङा माबा मोनसे प्रब्लेम्सफोरा ओंखारो बेखायनो बे समाव जोङो जेसेबां हायो गावनि देहाखौ जोथोन लाखिनाया मोजां बेमार आजारा जाहाथे ओरैनो जोंनि गेजेराव फैया एबा उन्दै खुदियाफोर बा गिदिरनियाव जाहाथे जाया गोजांनायनि थाखायबो गोबां बेराम जायो दा ओंखायनो आं बे समाव खावलायनो लुबैदों जाहाथे फरायसालिखौ साननैसो बन्द लाखियोब्ला बेवहाय जेबो खहा जाया होननानै आं सानो उननि समफ्राव फरायसालिखौ खुलिनानै बै चेप्टारफोरखौ एसे मेकआप खालामलायोबा मोजां जायो होनना सानो आरो गार्जेन नोंथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों बांद्राय गुसुआव जिहेतु फरायसाफ्रा फरायनो थाखाय उसुबिदा जादों बेनिखायनो हायोबा रुम हिटारफोर फिसा 1500 एबा 1000, 1500, 1200, 1300 रुम हिटार मोनो फरायसाफोरनि थाखाय खुदियाफोरनि थाखाय बेखौ बायनानै होजायो रुमाव अब्लानिया गुदुं थायो आरो गथ'फ्रा फरायनो थाखाय मोजां जायो दा बेखिनिखौ आं खावलायबाय गोजोन्थों खुलुमबाय लोगोफोर गुड मर्निं बे साननैसोआ जोबोद गुसु आरो बयबो बे बाथ्राखौ मिथिदों आरो बयबो मोनदांदों आरो बयबो गोजांनायजों थानो हायाखै आरो बे समाव बिटिसि सरकार आरो आसाम सरकारा सान 6नि थाखाय फरायसालिखौ बन्द लाखिदों आरो बे समाव आङो खावलायनो लुबैदों मानोना दिनै फरायसालिखौ खुलिफिनदोंब्ला एबा खुलिफिनोब्ला बा क्लास खालामोब्ला अब्ला बेवहाय जोङो जोंनि गार्जेनफ्रा सोरबा गावनि गथ'खौ सोरबा स्कुटिजों लांनो गोनां जागोन सोरबा बाइकजों लांनो गोनां जागोन सोरबा साइकेलजों लांनो गोनां जागोन गारि गिदिर थानायफोरनि खोथाया एसे आलादा जागोन नाथाय बैफोर जायफ्रा स्कुटि बाइसाइकेल एबा बाइकजों फरायसाफोरखौ लांनो गोनां जागोन बा खुदियाफोरखौ लांनो गोनां जागोन बे समाव उन्दै उन्दै गथ'फ्रा हयथ' गोबाङानो लोमजानो हागौ बेराम जानो हागौ बेखायनो फिन साननैसो फरायसालिखौ बन्द लाखिफिनोब्ला बेवहाय जेबो खहा जाया होननानै आं सानो मानोना आथिखालाव फिसा बेरामनि थाखाय मुलि बायनो गोनां जायोब्ला डक्टरनि खाथियाव थांनो गोनां जायोब्ला जोंहा गोबां रां खरसा जायो गरसे मुलिनि दामा दिनै नोंथांमोना मिथिगौ 20, 30, 10 रां बेबायदिहाय डक्टरनि खाथियाव थाङोब्ला माबा मोनसे नङा माबा मोनसे प्रब्लेम्सफोरा ओंखारो बेखायनो बे समाव जोङो जेसेबां हायो गावनि देहाखौ जोथोन लाखिनाया मोजां बेमार आजारा जाहाथे ओरैनो जोंनि गेजेराव फैया एबा उन्दै खुदियाफोर बा गिदिरनियाव जाहाथे जाया गोजांनायनि थाखायबो गोबां बेराम जायो दा ओंखायनो आं बे समाव खावलायनो लुबैदों जाहाथे फरायसालिखौ साननैसो बन्द लाखियोब्ला बेवहाय जेबो खहा जाया होननानै आं सानो उननि समफ्राव फरायसालिखौ खुलिनानै बै चेप्टारफोरखौ एसे मेकआप खालामलायोबा मोजां जायो होनना सानो आरो गार्जेन नोंथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों बांद्राय गुसुआव जिहेतु फरायसाफ्रा फरायनो थाखाय उसुबिदा जादों बेनिखायनो हायोबा रुम हिटारफोर फिसा 1500 एबा 1000, 1500, 1200, 1300 रुम हिटार मोनो फरायसाफोरनि थाखाय खुदियाफोरनि थाखाय बेखौ बायनानै होजायो रुमाव अब्लानिया गुदुं थायो आरो गथ'फ्रा फरायनो थाखाय मोजां जायो दा बेखिनिखौ आं खावलायबाय गोजोन्थों